जाने बाबोनो कमेन्ट खायका खुवानि बरक हान्या तमु सितरा तमु होनैनाय साबुबा कमेन्ट खायका बेलाखे ब दुखनां जगनाय काबैनाय ब भिडिअ खायका नरं किसा भिडिअ नायनाय किसा कमेन्ट खायनाय सारि एंका साबुबा सा खुवानि बरक हान्या होनैनाय किसा कमेन्ट खायनाय सारि बायाबसं के अबुखुजों बेलाखे दुखनां जगनाय ब काबैनाय साका फाजि बिसिलेन यवै भिडिअ नायलाय राना अबुखुजों तामनि बागै ब आसे खुवानि बरक हान्या होनै कापखा फाजि नायलायगनाय भिडिअ किसा खानो खुवानि बुरै साजांनानै हान्यायनाय खुवानि बुरै रखाय आसुदा हान्याखाना साइरकले हिया किसा खानो खुवानि बुरै खाय आहाय ओतै इराय हिनि हिनजांनानै सेले सुखा आनजुराते आं आखाय सुखा किसा खाय खुवानि बुरै हान्याबो बरक saya pokoknya beri saya sih kita kai beda kayak hutung di noni yang sodor ya wono nai kai di pokoknya beri rona tanah di फाइदि हिंके बायबसं तेकेसा भिडिअ नायलायनाय सिनि खरकसा बखुंजोक नायथकतिनि हिंके नरं वाइसा थानाय भिडिअ नुगुनाय माखाना अ नायथकतिनि भिडिअ हिंके ब कमेन्ट खायजाखा निनिसला तामो नेपाली दा होनैनाय कमेन्ट खायजाखा हिंके ब बेलाखे जलि जाखा आ कमेन्ट नुगुनाय आनिचला हिंके निनिचला नेपाली दा होनैनाय सोंगांमानि ब बेलाखे जलि जाखा हिंके ब साका आनिचला नेपालिया देबरमासे होनैनाय ब साका नरं तामो मोखां नुगुनाय नरं सिनिया दा नेपाली दा तिपारासा दा देबरमा दा त्रिपुरा दा होनैनाय ब साका जे कमेन्ट खायनो न ब कमेन्ट दिपेले रेखा बेलाखे जलि जागै कमेन्ट दिपेले रेखा अ नायथकति हिंके नरं बिनि खुपिनो नरं खोनाय मानाय अ नायथकति सामानि कमेन्ट दिपेले रेमानि आनिचला नेपालिया देबरमासे होनैनाय ब साका अबुखुजोक नायथकति हिंके नरं बिनि खुपिनो नरं खोनाय मानाय नायथकति ब कमेन्ट दिपेले रेमानि हिंके ब बेलाखे जलि जाखा जे कमेन्ट खायनो नों तामो मोखां नुगुनाय नों सिनिया दा नों तामो मकल खुलुगुनाय काहामके नों नाया दा नेपाली दा देबरमा दा वानसा दा होनैनाय ब साका जे कमेन्ट खायनो नों काहामके मकल चिखागै नायदि होनैनाय साका अबुखुजोक नायथकति फाइदि हिंके बायसं भिडिअ नायलायनाय सिनि अबुखुजोक नायथकति कमेन्ट दिपेले रेमानि अ जे कमेन्ट खायनो हिंके आं पुला नकक सानाय आनिसला हिंके देबर मादो ताम कक साना नाय हिमले आनो ताम हिनो कमेन्ट खाय कय एकजना फातार हाव तंगै नेपाली सला वाइसाय तंगै तिफुं हिंके नेपाली सला सब्ला सा जा जुदा बाय नों खाय दांगै तंगै आति रक तिफुं हिंके आनिसला तो देबर मा हिंके नरो देबर मा सेहारा रक बाने सिनिले यादो अच्छा आनिसला किसा नेपाली न kana sol kana tangke नेपाली सला रक नायथला हाय दिबा हिंके नरं नेपाली सला फ्ला solja kana हायफा नरंनि बखरा किसा जुदा खाना निनि नमानुफा जे कुनु खांराय बसंनि कायसा तंना नमायाखै नुफा आबागनो किसा बखरा कम माने देबर मा जानोबो सिनिलिया तिब्रा जानोबो सिनिलिया माहाय पवन किता मसिम बिले माने जात जुदा बाय तिब्रा सा कायजा लायखै तामसिन कामो ए आमता हायन खाना आबागनो किसा बखरा कम सिनिलिया खाना हायादा साइला पुरी ताई बरम मनिसनि बखरं न बखान नाय कुलपाय हमाले कक थिं न सब कायसा यासि सुनाय सब कायसा गड थेने हिनाय सब कायसा तम आम ता हाय न गाहिंके नर किसा बखर वास खाय फायदि तारपर कक सापायदि टाटा हिंके बायसं नरं भिडिअ नुपार दुपार के मोसालाय माने खांराय रक साप्रि गाल साप्रि बय रक मोसालाय माने खांराय रक तंथक जागैनाय मोसालाय माने बुरै रक बाय बेलाय के मटक देहेर मटक जागलाय मोसालाय माने गोबागलाय मतम सुलाय मोसालाय माने जोला 5-6 जन केताय बुरै रक 2-3 जन से हिंके बरं पार्टी खालायनाय बरं गान रक तामलाय मोसालाय माने नरं बाहाय इंजाखा किसा कमेन्ट खायनाय सारि बरंनि डान्स रक हिंके मो ब जागा ब ओंखा किसा कमेन्ट खाय सारि बायसं तेकेसा हिंके बायसं सिनि खरकसा बुकुंजो खुवानि बरंनो बरक खान्या होनैनाय ब काप माने किसा कमेन्ट खाय सारि हिंके आबो कोपैदा सेंग्रा दा ब काप किसा कमेन्ट खायनाय सारि हिंके तेक कायसा हिंके सिनि बुकुंजो नायथकति बिनि चलानो नेपाली होनजागैनाय ब बेलायखे जलि जागैनाय कमेन्ट दिपेले माने हिंके आनिचला देबरमासे होनैनाय सामानि
जे कमेन्ट खायनो मकल चिखा गैनाय नायदि होनैनाय बस हामानि नरं बाहाय जाखा बायर सं किसा कमेन्ट खायनाय सारि इनके बायर सं तिनि बागै आसंनो ओंसनाय भिडियो इनके नेक्स्ट भिडियो तेसा मालाय फिनाय महाय इंटरेस्टिंग भिडियो नरं तेसा नाय मान फिनाय इनके जारा सब्सक्राइब खायजे इनके सब्सक्राइब खायनाय दि ताबंग इनके लाइक कमेन्ट ताय शेयर खाय थानि गोबांखौ ओ भिडियो शेयर खाय दि बायर सं इनके तिनि बागै आसंनो ओंसनाय भिडियो नेक्स्ट भिडियो तेसा मालाय फिनाय महाय इंटरेस्टिंग भिडियो नरं तेसा नाय मान फिनाय बायर सं तारा